नै लोगोफोर लकेल दाउ जानोसै मागोनि नै बिथिंगालि जोंहानि आदाया माबादो साफा खालामनायदो जानोसै बरियानो नै मागोनि नै जानोसै अमा बेदर जायै जायै आंगायजोब्बाय नालाय ओंखायनो नै लकेल दाउ जानोसै आरोना टेस्टिनो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांदे लोगोफोर गथ' गाबलाय नै दाउखौ खावस्रोगासिनो दायो लोगोफोर आं दायोहाय न'आव आलासि जानो फैदों आरोना हरावनो ओमफ्राय जोंहा दायो लकेल दाउ जानायदों आरोना मागोनि अमा जायै जायै आंगायजोब्बाय ओंखायनो लकेल दाउ जानो सानबाय आरोना लोगोफोर स' बिदिब्ला भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदे लोगोफोर दायोहाय जोंहानि मा होनो आदायाहाय दाउ खुथिगासिनो आरोना दाउ गोदागासिनो जोंनिथिं माने खुथिनाय होनना बुङो आरोना ओमफ्राय गोदागासिनो स' बिदिब्ला नायलांबाय था हर आरोना खोमसि बारा मोजां नुवाखै खोमसिसो जादों स' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर नै दायो गोदासिगोन नोंखौ खिथियाखै दे नोंखौ आं नोंखौ खिथियाखै दायो गोदागासिनो नै खिथियाखै दे नोंखौ आङो नोंथांमोना मागोनि सोर मा फिथा जाखो आंनो खोन्थाहरब्लानो जाबाय आरोना लोगोफोर जोंना सनाया हाय गाइस होनदे आबैलानाव फैदो आलासि जानो जोङो दानिसो मोनफैखादों आरोना एसे मोनानानै फैखादोंमोन ओमफ्राय हर जाफैखादों ओमफ्राय आङो ब्लग बानायनो होननानै बानायबाय आरोना हाय बिदिब्ला नायफालांदो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ मोजां जायाब्लाबो नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरोना लोगोफोर हाय दे हाय गाइस मारै खालामदों नाया माने Sumal, mami sumale. Oh, sumale. Mami sumale. Mami ke? Sumal. Deh. Sumal. Deh. Ah, good boy. Deh. Kau gini guysnya. Nay gelegasino dengan zamay na muna. Nay laguhay. Kita zakasnya. Birthday. Nơi ở xây ra với hai đứa ngờ. Biar gentau. Zakasnya. Bagaimana ya sehari kita nak mulai dengar deh. गोदाहांबाय दाउखौ ओमफ्राय जानोसै आरोना गोथावनो नै लकेल दाउ नै बरिया जानोसै आरोना नै मागोनि माने अमा बेदर जायै बिराद आंगायजोब्बाय ओंखायनो लकेल दाउखौ जानोसै नै जाहानि सना फिथाया डिस्टार्ब खालामबाय थादों दुस्थुसो बि बिमा दों जिरायना दोङो नै बिमायाबो सारायखौ जाननानै लाबाय ओमफ्राय दाउ बेदरखौ एवनोसै आरोना गोथावनो स' बिदिब्ला नायलांबाय था नोंथांमोना
लोगोफोर दायो जोङो मागोनि नामाव एसे नै लोंनोसै आरोना जौ बे बिहार आरोना नै थान्दा जों नै जिरायलायाखै आरो जों लोंनोसै नोंथांमोनाबो सोरबाफोर लोंनोबा फैबानो जाबाय आरोना जोंजों लोगोसे मागोनि बेफोरखौ लोंनांगौ आरोना देहानि थाखाय मोजां बेफोर जिनिसा देहाफ्रा एसे खकत जायो आरोना बेफोरखौ लोंबाथाय आरो एसे ब्रेनबो जायो बेखौ लोंबाथाय कौन है ये लोग कहाँ से आते हैं नोंथांमोनाबो लोंनानै नायबानो जाबाय दे नै नामखौ एसे नायनानै ला जों बेखौ लोङै लोङै बिराद मोजां मोनो देहाखौहाय जों बेखौ लोंबाय थायो आरोना स' बिदिब्ला नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायफालांबाय थादो लोगोफोर जोंनि लोंनायफोरखौहाय लोगोफोर नै दायो जोङो लोंनो लखबनोसै आरोना जेबो बेदराबो भाजायाबो मोनथ'वाखै दायो लोंगोन जों बेदरजों दा नै थान्दा थालिहा दा लोंनोसै जोङो दे लोगोफोर जिराय गिलास लाना फै फै येस ओरैबायदि टेस्टि लोगोफोर नोंथांमोनाबो लोंनानै नाय बेदरजोंबा एसे मोजां जागौमोन आरोना जोंना दा बेदरा मोनथ'वाखै जों ओमफ्राय थानो हाला लोंनो लुगैनानै ओमफ्राय लोंग्रोनाय जाबाय आरोना स' बेखौनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट खालाम आरोना लोगोफोर एसे थालिरबनोसै आं ला नै मागोनि नै दिनै नैथि सान जालांबाय मागोनि नैथि आरोना नै मागोनि लोंनानै खुगाफोरा जाथारला आरोना माबा माबि अखारलांजोब्बाय आमाइसो बे जोंनो बेनो रागा नायो बेफोरखौ नै बिनो जोंनो रागाना होयो आरोना नै लोगोफोर दायो लोंखांबाय आरोना नै एसे दंबावो लोंजोबनो हाला ओमफ्राय बेखौहाय नेक्स्ट दिना लोंसिगोन आरोना नै स' दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट खालाम आरोना लोगोफोर एसे लोंबाय आरोना मागोनि मुङावहाय दायो नै दाउ लकेलखौ एवगासिनो हालदै सालदै होआखै स' लोगोफोर दायो ओंखाम जानोसै आरोना जोङो माने जोंना ओंखामा मोनबाय आरोना ओंखाम जानोसै दायो लकेल दाउ जलाहाय मोनबाय ओमफ्राय जानोसै गोथावनो नै लोगोफोर मोनबाय बरिया गोथावनो नै स' लोगोफोर दायो जानोसै आरोना जोंना मोनबाय लकेल दाउ जला नै गोथाव जानोसै दे लोगोफोर आं जानायफोरखौ देखायबाय थाला आरोना माने हरबो जाबाय नालाय ओंखायनो भिडिअफोराबो बारा मोजां जाया ओंखायनो जानायफोरखौ देखायबाय थाला जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै हो दिनैनि थाखाय बाय